बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव दा समाव सावरायनो सिगांदों बर' हारिनि अलखद जाफुनानै दङ बर' हारियाव। मानोना बायदि बिथिङाव सौग्राव सौसि थासारिजों जुजिबाय थानानै बे बर' हारिया दिनैनि समाव जों बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव हांख्रायना लाबोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसंजेन समनि लेङाइ आफादगिरि रेभारेन्ड हिराचरण नार्जारि जों बिथांखौ बरायदों आरो खुलुमनाय होदों बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आरो गुबुन सासेबाव सोनाब बंग'नि सासे बर' समाजनि मावथि दुलाराय बर' समाजनि सेन्ट्रेल कमिटिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि नरसिं नार्जारि जों बिथांखौ हांख्रायना लाबोदों बरायनाय होदों बिथांनो आरो खुलुमनाय होदों। दिनै जों सावरायनि बर' हारिनि अलखद जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादोंमोन 1967 इं मायथाइनि 15 फेब्रुवारि खालि। जोनोम जाजेननाय बुब्लिनिफ्रायनो बर' हारिनि सोलोंथाइ समाज रांखान्थि बायदि बायदि बिथिंफोरखौ जौगासार होनायनि थाखाय खामानि मावबाय थादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा। बिनि उनाव राजखान्थिनि दाबि बड'लेण्डनि सोमावसारनायाव नांथाबफैदोंमोन बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायजों 1987 इं मायथाइनि 2 मार्च खालिनिफ्राय। बिनि उनावहाय दा समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायाव दंबाय थायोमोन। थांनाय 27 जानुवारि खालि बिटिआर एकर्ड खालामनायनि गेजेरजों बर'फोरनि आलादा रायजो दाबिनायनि जे सिमाखौहाय बिटिआरजों फोजोबफैनाय जादों। जों सावरायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि खालि जे दानाय जादोंमोन मा कनसेप्ट लानानै दाजेनदोंमोन आरो बै समनि साननाय हनाय दा समनि साननाय हनाय बेनि सायाव जों सावरायगोन। रेभारेन्ड हिराचरण नार्जारि बिथाङा सासे लिरगिरि आरो रिसार्च खालामफुनाय बर' हारिनि जारिमिननि सायाव जों बिथांखौ जोङो स्टुडिय'आव लिंनानै लाबोनायनि गेजेरजों जोङो मोनथिहोनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा दाजेननाय समनिफ्राय मा हाबा मावनो लादोंमोन आरो बिथाङा उन समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि हिसाबै मोनसे टार्म 1967 मायथाइनिफ्राय 1969 मायथाइसिम दङमोन आरो बिनि उनाव बिथाङा गावनि खामानियाव नांथाबदोंमोन। बिनि उनाव बिथाङा गोबांथार ससियेल एक्टिभिटियाव नांथाबदों। सोनाब बंग'नि बर' समाजजों थाफानानै बिथाङा बर'फोरनि साननाय हनाय बेफोरखौ गावनि लिरनायनि गेजेरजों फोरमायनो नाजाबोदोंमोन। बिथाङा आथिखालाव बर'फोरनि जारिमिननि सायाव गोबांथार स्टाडि खालामदों आरो दाख्लै बावैसो बिटिआर एकर्ड जे जादों बेनि सायाव गावनि मोनदांथिनि बागै बुंथिगोन। जोङो गिबियावनो जों बिथांजों सावरायनि रेभारेन्ड हिराचरण नार्जारि नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसंजेन लेङाइ आफादगिरि 1967 मायथाइयाव बे आफादखौ दादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ। बै समनि बाथ्रा जों नोंथांनिफ्राय मिथिना लागोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा दाजेननाय समाव मा कनसेप्ट लानानै बे आफादखौ दादोंमोन। दा गिबियावनो जों मिथिना लाग्रोनि नोंथांनि उन्दै समनिफ्राय दा समनि जिउनि बाथ्रा। नोंथाङा बबे जायगायाव जोनोम जाखो, नोंथांनि बिमा बिफानि मुं, बिदा फंबायनि बाथ्रा आरो नोंथांनि फरायनाय, नोंथाङा मा फरायसालियाव फरायामोन, बबेसिम फरायनानै नोंथाङा फरायनायखौ फोजोबखो आरो आथिखालाव नोंथाङा बर' हारिनि जारिमिननि सायाव रिसार्च खालामगासिनो दङ। दा बैफोरनि गेजेरजों बर' जाथिनि जेनाखि अस्तित्व बेनि सायाव नोंथाङा मा मिथिगौ? जों गिबियावनो नोंथांनि जिउनि जारिमिन खोनासंग्रोनि। आं हिराचरण नार्जारि। आंनि जोनोमा 1944 सालनि 5 अक्ट'बरावहाय जादों नाराथलि गामियाव आरो आंनि आफानि नामा राजा सिं नार्जारि थैनानै थांबाय। आंनि आइनि नामा लालिश्री नार्जारि थैनानै थांबाय। आंनि आब'नि नामा बुधबार सिं नार्जारि, बिनि बिफानि नामा लक्षी सिं नार्जारि, बिनि बिफानि नामा दुर्गा सिं नार्जारि। बिनि बिसि आं थांनो हाले। गामिनि स्कुलावनो आं फरायदों। फरायनानैहाय महाकालगुरि मिसन हाइ स्कुलावहाय आं हाबहैदों। महाकालगुरि हाइ स्कुलनिफ्राय उनाव आङो 9आवहाय
बिनिफ्राय ट्रान्सफार लानाय कामाख्यागुरि हाई स्कुलाव हाबहैदों बिनिफ्राय 1964 सालावहाय आं मेट्रिकखौ होदों होनानै आलिपुरदुवार कलेजावहाय आं फरायदों आलिपुरदुवार कलेजावहाय जेब्ला आं सेकेन्ड इयार BA बे समावहाय अनार्स लानानै फरायदों आं हिस्ट्रि अनार्स लानानैहाय आरो बे समावहाय आसामनिफ्राय कल फैयासै जे मोनसे गेदेर स्टुडेन्टफोरनि मिटिं जानाय होननानैहाय जों साथाम साब्रै फैदों सम्भबत रहिन्द्र नार्जिनारि दंमोन आरो किरण बसुमतारी होननाय दंमोन आरोखि ओमफ्राय आंबो फैदों जों कलेजाव फरायोमोन जों ज' जाफैदों आरो बे मिटिङा जादों क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउस होननाय जायगायावहाय आरो 15 फेब्रुवारि 1967 सालावहाय बे अल बड' स्टुडेन्टस इउनियनखौहाय फर्म खालामनाय जादों आरोखि इनिशियेलि बे स्टुडेन्ट अर्गानाइजेशना स्टुडेन्टफोरनि मोजांनि थाखायहाय स्टुडेन्टफ्रा माबोरै जौगालांनांगौ बेफोरनि सम्पर्केनो बांसिन गोसोखौ होदोंमोन आरोखि सम्भबत बे समावहाय बे आलादा रायजोनि खोथा बाथ्राफ्रा एसेग्राब फैथ'वाखैमोन आरोखि खालि स्टुडेन्टफोरनि जे मोजां वेल बिंनि जुनैहाय बे जिनिसा जानानै फैदोंमोन आरो 67 सालाव जोनोम जानानैहाय बिनि उनावहाय 1968 आवहाय आं ग्रेजुवेट जासै विथ अनार्स इन हिस्ट्रि जानानै सङै सङैनो आंखौ महाकालगुरि मिसन हाई स्कुलावहाय पस्टिं होआसै आरोखि बेवहाय एसिस्टेन्ट टिचार हिसाबै आं मावबाय बोसोरनै बिनि गेजेरावहाय आं IAS परिखानि जुनै प्रिपेरेसन लाबाय लानाय समावहाय आंनिया गासिन एडमिट कार्ड सफैखाबायमोन किन्तु आं थाङा जायासै आं IAS परिखाखौ होआ जायासै बे समावहाय महाकालगुरि मिसन हाई स्कुलनि हेडमास्टारा बिथां थैनानै थांबाय माइकेल बसुमतारीमोन बिथाङा आंखौ साजेसन होबाय जे नोङो थिय'ल'जि फरायनो थांदो थिय'ल'जि माने इसोरनि सम्पर्के आरोखि तो ठीक আছে आंनि आफाया राजि जायाखैमोन किन्तु उनावहाय जेरैखिया जा आं थिय'ल'जि फरायनायनि जुनैहाय हुगलिनि सेरामपुर कलेजावहाय आं हाबहैबाय आरोखि बियो जाबाय नोंने 1970 सा आं बोसोरनै मावदों एसिस्टेन्ट टिचार हिसाबैहाय 1970 मार्च कि एप्रिलनिफ्राय आङो हुगलिनि सेरामपुर कलेजावहाय बे बेचेलर अफ थिय'ल'जि होननानै बुङो BD होननानै बुङो आरोखि बेचेलर अफ डिभिनिटि होननानै बुङो बे माने इसोरनि सम्पर्के डिभाइननि सम्पर्के बे फरासुना बेवहाय आङो ख्रिस्टियानिटि फरायदों ख्रिस्टियानिटिजों लोगो लोगो आंने मेजर साबजेक्टना हिन्दुइजममोन हिन्दुइजमजोंहाय आरो लोगोसे दंबावोमोन आंने आरि मा होनो महमेडानिजम बे मोनथाम रिलिजनखौ आं फरायदों बेनि अनगायैबो गोरलै गोरलै जे समस्त रिलिजनफोर दं जेरै जैनिजमनो बुद्धिजमनो बेफोरखौबो आं फरायदों आरोखि आरो बे समाव लास्ट इयारावहाय मोनसे ओरैनो मा होनो थिसिस जमा होनांगौ आरो बे थिसिस जमा होना थांनाय समावहाय आंनि खर'आव फैबाय जे माब्रै आंखौहाय आं सिनायनो हानाय आं सोर बे सोंलुआ आंनाव फैदों आरो बिनिफ्राय आं बे सेरामपुर कलेजनिनो लाइब्रेरियावहाय नायगिरबायनो हमबाय आरोखि बुरखांबायनो सानबाय आङो मा दंमानो जोंनि बेपारिहाय नायै नायै नुबाय आं जोंनि गेदेर मोनसे आरि दङ माने इतिहास दङ हिस्ट्रि जारिमिन जेखौ बुङो बर'आवहाय बे दङ बेनिफ्राय आंनो हिस्ट्रिनि सायाव बांसिन माने बर' हिस्ट्रिनि सायावहाय बांसिन माने इन्ट्रेस्ट आं जादों आरोखि बियो 1973निफ्राय जेला लास्ट इयार आंनि BDआवहाय तो BDआखौ आं पास जानानैहाय आच्छा आङो बे मोनसे आरि लिरदोंमोन आरोखि माने थिसिस जमा होदों इन पार्शियल फुलफिलमेन्ट अफ बेचेलर अफ डिभिनिटि डिग्री बे थिसिसावहाय आं बर'नि एसे जारिमिनखौ होदों बर'फ्रा माब्रै फैया बर'फोरनि राजा दंना गैयामोन बेफोरखौ लिरदों बेनिफ्राय ख्रिस्टियानिटिखौहाय आं रिलेट खालामदों डुवार्स ओनसोलावहाय जोंनि बे नर्थ बेंगलावहाय जे समस्त बर'फ्रा दंमोन बिसोरो ख्रिस्टियानिटियावहाय माब्रै फैखो
आरो माब्रै ख्रिस्टियानिटिजोंहाय बिसोर इनफ्लुयेन्स जानानैहाय ख्रिस्टान जाखो बेफोरनि सायाव आरो बे इनफ्लुयेन्सनि गेजेरजोंहाय बौनि बर'फ्रा बेसेग्राब जौगानो हादों बेफोरनि सम्पर्के आंनि थिसिसआ जमा जादों आरोखि जायहकसे पास जानानैहाय आंखौहाय आसामनिनो एकदम लास्ट संकस बर्डारावहाय बाजुगाव होननाय दं जारागुरि होननाय दं बे जारागुरि मन्दिरावहाय आंखौहाय डिकन हिसाबैहाय फसंफैबाय आरो बिनि उनावहाय बोसोरसेनि उनावहाय आंखौहाय माने फुल फ्लेजेड पास्टार खालामासै आरोखि बिनि उनावहाय आं चार्चआवहाय जइन जाबाय चार्चआव जइन जानानैहाय चार्चनि किछु खामानिनि सायाव आं क्रिटिसाइज खालामगासिनो थादोंमोन किन्तु उनावहाय आं नुवासै जे आं चार्चजोंहाय नांथाबनां थानानैहाय हयथ' आंनि जेबो जानाङा होननानै आं मिथिया हयथ'बा बर'नि जारिमिनखौ नायनो थांनायावहाय बे हयथ' आंनि लामा नङामोन बेनिखायनो आङो 1975आवहाय नागारदों चार्चनिफ्राय आं रिजाइन होदों 1976आवहाय आं इन्डियान अइल कर्परेसनाव जइन जादों आरो इन्डियान अइल कर्परेसनावहाय कलकातायावहाय आं जइन जादों बेनिफ्राय आंनि सिगाङावहाय मोननै गेदेर संस्थान आंनि जिबनावहाय फैदों बे जाबाय एशियाटिक ससाइटि अफ बेंगल बेनिफ्राय नेशनेल लाइब्रेरि आं अफिसनि उनावहाय अफिस खालामखांनानैहाय सानफ्रोमबो आंबो थांनानै नायगिरबायोमोन नायगिरना आं गोबां जिनिस मोन्दों मोननानै बिनि बेपारैहाय रिसार्च खालामै आंनि सिगां बांलाजों लिरनाय बांला भाषाजों लिरनाय बर'फोरनि सायाव जानाय लोंनाय इतिहास बेफोरखौहाय सुंद'यैहाय आरोखि आनन्द बाजार पत्रिकानि मोनसे पत्रिका दङ देश पत्रिका मान्थलि मेगाजिन दं बियो आसामाव जों फैयोमोन बेवहाय फार्स्ट आंनि बर'फोरनि सम्पर्के मोनसे आर्टिकेल बयनदों बे गेदेर बाथ्रा मानोना कोनो बर'नि लिरनाय बांलाजोंहाय बे पत्रिकायावहाय जायगा मोनामोन जायखिया दा आंनो जायगा मोनदों आरोखि बेनिफ्राय बिनि उनाव लासैनो आं बिभिन्न दिग दिए सानबाय जे लिरनांगौ आं मोनसे लेखा आरो बेनिखायनो आं लिरबाय मोनसे माने इन सार्च अफ आइडेन्टिटि दि मेसेज ना बियो 1985आव पाब्लिश जादों बिनि उनाव 2000 सालावहाय जेला सिमेन्ट सापरियावहाय बर' साहित्य सभा जायो बे बर' साहित्य सभायावहाय बर' साहित्य सभाजों लोगोसे आबसुनिबो मोनसे जइन्ट मोनसे दंमोन आरोखि कनफारेन्स बेवहाय आंनि मोनसे लेखा ओंखारदों रिएसार्टिभनेस अफ द ग्रेट बड'स होननानैहाय बे 2000 सालावहाय बिनि उनाव बावैनो आं 2014आवहाय दि सागा अफ द बड'स होननानै मोनसे रिसार्च मोनसे लेखाबो आं लिरदों बियो क'क्राझारावनो रिलिज जाफैदों वार्ड्स एन्ड वार्ड्सआव दोनदोंमोन आङो बेनिफ्राय फानदों बेखौहाय सेन्टिनेलावबो बे लेखाखौ रिभिउ खालामदों आं सुंद'यै बुंनो थांला आंनि लाइफ हिस्ट्रिया बेनोसै दा आङो रिटायार जाबाय रिटायार जानानै 15 बोसोर जाबाय आं गामियावबो थायो सम ओमफ्राय आं कलकातायाव थायो बांसिन नोंथाङा एबसुनि दाजेननाय समाव माने लेङाइ आफादगिरि जाबाय दा नोंथाङा बेंगलनि सासे माने फरायसामोन बे समाव आलिपुरदुवाराव फरायो आरो नोंथांनि जोनोमाबो बे वेस्ट बेंगलाव दा आसामनि बर'फोरजों माबोरै सोमोन्दोआव फैनायमोन बे साख्रि मावनानैथ' माने जगाजगानो कमिउनिकेसना जोबनानै थाङासै जेबो जायाखिसै आरोखि सानसेखालि आं जेला कलकातायाव थायो आं इयाराखौ गोसोआव गैले बबे इयारावमोन लिरनानैबो दोनाखै आं डायरियावहाय जायखौ जों दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म होननानै मिथियो बियो सासे शिलचरनि होनदां बियो प्रदीप दत्त राय होनना आं गोसोआव दं दाबो नामखौहाय प्रदीप दत्त राय आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म बिसोर सानैजों आंनि रेसिडेन्सआव थांदों कलकातायावहाय आरो बे समावहाय बे सम्भबत' 1987 होनदां माने फार्स्ट
जानुवारि फेब्रुवारिफ्राजों जानो हागौ मानोना मार्चनिफ्राय 2 ना 3 निफ्रायनो गोसोआव गैजोबला आङो 1987 नि मार्चनिफ्रायनो मुभमेन्टआ शुरु जादों बिनि गेजेरावहाय मा मुभमेन्ट जादोंमोन माने 1967 निफ्राय 1987 सिमावहाय बे बड'लेण्ड मुभमेन्ट जादोंना जायाखैमोन आंहा कोनो खबर गैया कोनो जगाजग गैयामोन किन्तु जगाजगखौ माने एस्टाब्लिशमेन्ट जादों बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दुवारैहाय बेनिफ्राय 1993 आव तो BSc एकर्डना जाबाय बेयो एसे सानसुमा उनावहाय जादों बिनि सिगां सोरबा दंमोन जायखौ सानसुमा जादों उनावहाय जों नुनो मोनदों कनकेश्वर नार्जारिया चिफ जादों आरोखि माने सासे लिडार हिसाबै आरो गाहाय नेतानि थाखाय बियो जेब्लानो कलकातायाव थाङोमोन बियो आंजों लोगो लायोमोन बेनिफ्राय सम सम बे समावनि चिफ मिनिस्टार जे ज्योति बसु दंमोन बामफ्रन्टनि बिजोंबो जों ज' थांनानै लोगो लायदों कलकातायावहाय बड'फोरनि जोंनो मोनसे न' बानायनायनि थाखाय खिन्थु बे मेटेरियेलाइज जायाखै आरोखि दा मा जि समावनोखि दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाबाय बै समनि बर'फोरनि ससिय' इक'नमि बेबायदिनो गावजों गावनि गेजेराव फोथायलायनाय बेयो माबायदि अबस्था दंमोन आं जेसेसिम मिथियो बे समावथ' एसेग्राब दावराव दावसि गैयामोन बेनिफ्राय आंथ' फ्राय बोसोरनै खाथि बे जारागुरि होननाया जारागुरि बाजुगाव जिया BTC नि आन्दारावनो बे गासिन माकटाइगावनो मानो सराइबिल आं गासिन बेखौहाय ट्रेभेल खालामोमोन बैबो एकदम सादा सिदा मानसि बैबो मोजांमोन आरोखि लामा सामाथ' एकदम गाज्रिखामोन थाबायथावामोन आरोखि तो बेनिफ्राय एडुकेसनालि एसेग्राबसिम माने डेभेलप जायाखैमोन बे समावहाय जेरै बेंगलाव जायाखै आरो बेबायदि निश्चय आं सानो आसामावबो एसेग्राब डेभेलपमेन्ट जायाखैमोन बे समावहाय आरोखि दा जेरैहाय जादों बिसेस खालामनाय 1990s निफ्राय जेसेबां डेभेलपमेन्ट जादों बहुत आसाम आरो बेंगलावहाय बेबायदि 60s आव गैयामोन दा बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखि मावथांखि बियो जाहैबाय ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टनि थाखाय बर'फोरनि नाथाय 1987 निफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ दाबिनाय जाहैबाय दा बियो माने बर'फोरनो मोनसे गोदान मोनसे मिजिंबो लाबोना होनाय जादोंमोन जे बर'फोरनो आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ जिखुनुखि उदियासल दाबिनाय जादोंमोन आच्छा दा जों बेयावनो फैनि जे PTC पलिटिकेल पार्टिखौ दानाय जादोंमोन 24 फेब्रुवारि खालि क'क्राझारावनो बर' फरायसा आफादखौ दानायनि उनावहाय दा नुनो मोन्दोंमोन जों मोनसे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो PTC नि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट दा दाजानाय समनि सोमोन्दै माबायदिमोन कनफ्लिक्ट माने PTC आथ' बे समावहाय उदयाचलनि डिमान्ड सुरु खालामबाय बेथ' बबे सालनिफ्राय खालामखो आं थिग गोसोआव गैला अफ दा रेकर्ड आं बुंनो रोंले आरोखि बेखौहाय यां PTC ओंखारदों बहाय थादों नोंनि कनकेश्वर नार्जारि बे दंमोन बेनि उनावहाय आरोबाव जगाजगा आंनो थारमाने जायाखिसै आरोखि आच्छा दा होनबा नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि उननि हाबाफारियाव सोमोन्दो गैया जानानै दङ आरो रिसार्चनि खामानि मावबाय थाबाय जों दान्दिसेनो जों नोंथांजों फैगोन जों दान्दिसे ब्रेक लादों फैफिनदों सावरायगासिनो दङ बर' हारिनि अलखद रेभारेन्ड हिराचरण नार्जारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनजेननाय आफादगिरिमोन बै समनि कनसेप्ट आरो दा समसिमनि बाथ्रा बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंदों दा जों फैनि दुलाराय बर' समाज आफादनि मिरु आफादनि अर्गानाइजिं सेक्रेटारि लोगोसेनो सोनाब बंगआव थानाय बर'फोरनि
रांखान्थि समाजखान्थि बिथिंखौ नायफैबाय थानाय सोनाब बंग बर' समाज आफादनि बोसोनगिरि नरसिं नार्जारिनि बिथिं सावरायनि बिथाङा मोनसे समाव SSBनि सासे मैखोम बिबानाव दंमोन जों बिथिं सावरायगोन नोंथाङा आथिखालाव दुलाराय बर' समाज आफादनि माने अर्गानाइजेसन सेक्रेटारि आरो सोनाब बंगआव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे आफाद दानो लादों नोंथांमोना माने सोनाब बंग रायजो बर' समाज बेनि नोंथाङा बोसोनगिरि दा समावहाय सोनाब बंगआव बर'फोरनि थामोनथा एक्जिस्टेन्सनि थाखाय नोंथांमोननि बे आफादा मा खामानि मावगासिनो दङ गावनि परिचय होगोन आंनि नामा नरसिं नार्जारि आफानि नामा स्वर्गीय खातिराम नार्जारिमोन आइया मंगलेश्वरी नार्जारि गामिया चौकिरबस महाकालगुरि बर' चौकिरबस लकेल मिशनारि स्कुलाव आं फरायनायनि चान्सखौ मोनदों स्कुल लाइफआवनो जोंनि एरियाया खुब दरिद्रमोनखाय क्लास 8-9आवहाय जेब्ला आं हाबनो मोनदों बे समायावनो दरिद्रता आरो देशनि लिंहरनाय नि थाखाय 1965नि डिसेम्बर मासाव आङो इन्डियान टिबेट बर्डार पुलिसनि साख्रियावहाय जइन खालामनो मोनदों बियो बेटालियन 7th बेटालियनमोन हाफ्लंआवहायमोन बेवहाय जइन जानो मोनदों परवर्ती कालावहाय बे 7th इन्डियान टिबेट बर्डार पुलिस बेटालियनखौहाय SSB नाम होनानै जोंखौहाय उत्तर प्रदेशआव लाङा उत्तर प्रदेशआवहाय जोंनि ट्रेनिंआ फुरा जानानैहाय बे समायावनो खुब टाफ सार्भिसमोन हाग्रा बंग्रानि सार्भिसमोन बेथनालाय 85 रुपिसल'मोन आच्छा बे समायावहाय जोंखौहाय जे बेसिक आइडिया होदों जे बेसिक ट्रेनिंफोरखौ होदों बेजोंनो सोलिनानैहाय 1966नि फेब्रुवारियावनो आङो प्रमोशन मोनसे मोनजेनदों आंनि केपासिटिखौ गावनि मावनायखौ दिन्थिनानै खाले ग्रास रुटनिफ्रायहाय लान्स नायक हावलदार सब इन्सपेक्टर लास्टआव एसिस्टेंट कमांडेंट रेंकसिम मोनहैदों आङो आरो 2004 सालावहाय रिटायारमेन्ट जाना फैनो हादों आफ्टार 39 years 15 days सार्भिस खालामनानै बेनो सार्भिस पिरियडनि केरियारा तो फैनानैहाय 2002 बोसोर परे बे दुलाराय बर' समाजनि हिस्ट्रिखौ नुनो मोनदों बियो 2006आवहाय जेरैबायदि जोंनि BTCनि हाग्रामा सारनि प्रचेष्टायावहाय दुलाराय बर' समाजखौ दादेनना खाले बियो आसामाव स्प्रेड आप जानानै आसामनिफ्रायहाय बिथां राजेन बर' बिथां राजेन बसुमतारी राइटार्स एकाडेमिनि भाइस प्रेसिडेन्टमोन बिथांमोना बेंगलाव थांनानै बिथांमोना दुलाराय बर' समाजनि कनसेप्टखौ जोंनो होबोदों 2013आवहाय मोनसे बडिखौहाय दाजेनना बे समावबो आं गैयामोन परवर्ती कनफारेन्सनि समायाव आंखौ जेब्ला बै माबा फाथार होनना बुंनाया कनफारेन्सआ बेदगारा नङालै
बै आसामावनो सिगां सेथि कनफारेन्स आदसा बेवहाय फैनानै फुल कनसेप्टखौ मोनदों आरो मोनखांनानै जोंनि जे एम एन्ड अबजेक्ट बर' समाजनि बे गासैबो दंजोबो नाथाय मोनसे एम एन्ड अबजेक्टआ आंखौहाय गोसोआव खुब बुरखांदों बेयो जाबाय सोलोंथाइ जेरैबायदि बिमानि राव बर'खौहाय जोङो 8 सिडिउल स्वीकृति मोनबाय बेंगल आसामावहाय आन्दलननि परे बियो 8 सिडिउल स्वीकृति मोना दा नेशनल लैंग्वेज जाबाय बेवहाय प्राइमारी हाई स्कूल कॉलेज यूनिवर्सिटी जाबाय बिमानि रावखौहाय फोरोंनो सोलोंनो किन्तु जोंनि बेंगलावसो जोङो सिन्था खालामजेनदोंमोन बै 1953 आवहाय जेब्ला स्वर्गीय माइकेल बसुमतारी जेब्ला महाकालगुरियावहाय बर' साहित्य सभाखौ फसंजेनदों आरो बर' साहित्य सभानि उथुमाय हाजेनदों तो बे समायनि जोङो एक्टिव बर' साहित्य सभानि मेम्बारमोन गोरलैब्लाबो स्कुल लाइफनिफ्रायनो दा बे जिनिसा आंनि खर'खौ हाबनानैहाय आङो बुंदों बे सोलोंथाइखौहाय जेरैबायदि आसामावहाय फोरोंजेनदों बेफोरखौ माबोरैहाय जों प्रटेक्ट खालामनो हानाय दा बेफोरखौ खालामनानै आं मोनसे फिगार ड्र खालामदोंमोन खालामनानैहाय बे समायावबोनो मानगोनां श्री नवीन चंद्र मंडल प्रथम प्रेसिडेंट बर' साहित्य सभानि आफ्टार लं गेप बिथांनि गाइडेन्स बिथांनि खोथानायावहाय आंनि गोसोआ बांसिन दुंखांब्ला बे बिषयखौहाय आल'सनानि थाखायहाय जोङो आसामावहाय फैनो सुजुग मोनदोंमोन डेटफोरखौ गोसोआव गैले फैनानैहाय बेवहाय जोङो खाम्फा सारजों आल'सना खालामनांगौ जों बे बिमानि रावखौहाय जोंबोनो फोरोंजेननो इच्छा दङ जों मोनसे ड्राफ्ट बानायना लाबोदोंमोन बेखौहाय उनावनि लागै मानगोनां श्री राजेन बसुमतारी बिथांनि अफिसाव फैनो मोनदों बिथांजों रायज्लायनानै जोङो फोरोंजेननायनि थाखाय मा बोहैखौ फोरोंजेननांगौ बिथांजों रायज्लायनानै बिथाङा जोंनो दिन्थिदों बोहैनि नमुना बिनि परे जोङो बे फोरोंनायनि थाखायहाय बिथाङा गोबांथार बोहैखौ लाबोना दिन्थिदोंमोन बेवहाय जों बोहै गांसेखौ सायख'दों आरो बिथाङा दिन्थिबाय बे बिद्यासागर नार्जारिनि लिरनाय स्टैंडार्ड 1 नि माने नार्सारिनि खिताब माबा नामखौहाय जोंहा जौगानो सोलोंनाय दा बिथाङा बे बाइकखौहाय सायख'नो एडभाइस होदों आं जोंबो मोजां मोनदों जोंबो मोजां मोननानैहाय राजि जादों बिथाङा गावनि रायथाइ आखाइदा बेनिफ्रायनो खरसा पाति खालामनानै जोंनो 500टा बिथाङा लेखाखौ बोहैखौ हरदों फ्रि अफ कस्ट आरो बेखौ लानानै जोङो सावरायजेनदों आरो 27 सेप्टेम्बर 2014 आवहाय जों दुबासिरि गामिनि स्कुलावहाय जेरावहाय बर' बिसाफ्रानो बांसिनथार 45 जन स्टुडेन्टआवहाय 42 जन स्टुडेन्टआनो बर' बिसाफोर फरायो बेवहाय जोङो प्रथम बर' समाजनि मोनसे ब्लक बडि दानानै बेवहाय जोङो फोरोंजेननायनि थाखायहाय आगान सुरलांदों बे समायावहाय जोङो जे आयजन खालामदों बे आयजनावहाय मानगोनां आफादगिरि राजेन बसुमतारी राजेन बर' मानगोनां EM बर्तमान दा एक्स EM धनेश्वर गयारी सार और बिथां
राजेन बसुमतारी सार बिथांमोनाबो जोंखौ फैनानै आग्रह थिखांफैदों होफैदों आरो जोंखौहाय थांनानै प्रथम जों बेवहाय स्कुल गंसे गायसनदों बिमानि राव फरायनानै थांनाय आसामनिफ्रायहाय सासे गथ' दङमोन बिथाङा माबा नमिता बिथांखौहाय जों प्रथम फोरोंग्रा सायख'दों आरो बिथाङा बिना अनारारियामै बाखि बेथनैहाय 2 बोसोर धरे फोरोंदों आरो तो लाहे लाहे जों 1928 अक्ट'बर 2014 आबाद तालासुगुरियावहाय आलिपुरदुवार 2नि मोनसे ब्लक बडि दाजेनदों बेयावबो टारगेटआ जों बेखौनो दोनदों बहायबो जोङो स्कुलखौ खुलिनो हादों आरो बेवहायबो जों टिचारखौ होजेननो हादों लाहे लाहे जों एक्सपानसन खालामनानैहाय दासिमावहाय जोङो जलपाइगुरि बारनानै ओरै दार्जिलिं सिलिगुरिसिम थांनानै दा जोङो 6टा ब्लक दाबाय 6टा ब्लकआवहाय जेखाने बर' बिसाफोर फरायै दङ बे स्कुलावहाय गभर्नमेन्टनि हुकुम गैयाब्लाबो आदेश गैयाब्लाबो साफा फोरोंग्रा सोनानैहाय जोङो बिमानि रावखौ फोरोंजेनहांदों आरो दासिमावहाय जोङो कुमाग्राम ब्लकआवहाय 29 स्कुल्स आलिपुरदुवार 2आवहाय 19टा स्कुल आलिपुरदुवार कालचिनियावहाय 34टा स्कुल बेबायदिनो आलिपुरदुवार 1आवहाय 7टा स्कुल मादारि बेजों लोगोसे जलपाइगुरि दार्जिलिं सिलिगुरि बेलायनानै बेवहाय 34टा स्कुलावहाय जों दा साफा टिचार होनानैहाय फोरोंनो सेस्था खालामगासिनो दं आरो जोङो बिसोरखौ फोरोंनायनि थाखायहाय राइटार एकाडेमिनि एकान्त चेष्टायावहाय दासिमाव जों थाखो 4नि बहिखौ मोनबाय बिथांमोना फ्रि अफ कस्ट बानायनानै जोंनो हैदों आरो थाखो 5नि बानायनांगौआ बहिया आन्डार प्रिपारेसन ओरैबायदि आरो लगे जोङो दा ओरैहाय गभर्नमेन्टजोंबो कमिउनिकेसन खालामगासिनो दं बारे जोङो चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीजोंहाय लेखा लिरनो सेस्था खालामबाय आरो देखा जाबाय आरो मेम'रेन्डाम होबाय आरो केलकातासिम थांनानै जों हैबाय शिक्षा मन्थ्रिजों जों लास्ट देखा खालामना हैबाय आरो देग्लाय 2020नि जोंनि जे एनुअल कनफारेन्स बेखौ जोङो कलिकातानि रबीन्द्र भारती जेरावहाय एकोमोडेशन बेवहाय जोङो खालामहैनानैहाय थांनो हादों दुर्भाग्यबशत शिक्षा मन्थ्रिया जोंनो कनसेन्ट होदोंमोन बिथाङा फैनो हायाखै दा जोङो बेखौहाय ओरैबायदि सालायगासिनो दं तबे जों एसेबांखौ हानाय नङामोन बेसेबां जोङो खस्थ' सालायनो दासिमाव हानाय नङामोन मानोना 2014निफ्राय दिनै 7 बोसोराव जोंनि सहृदय एवं पूर्ण सहयोगिता आर्थिक दिग दिया बादख'जोंहाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आर्थिक दिग दिया हक हौसला दिग दिया हक बिटिसिनिफ्राय जोंखौहाय दमाय होआखै बेजों लोगोसे पूर्ण हृदयजोंहाय सापर्ट खालामनाय जोंखौ अननाय नायनाय ओरैहाय साहाय्य होनाय जोंनि मानगोनां डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी सार आरो जोंनि मानगोनां धनेश्वर गयारी सार EM आरो बेजों लोगोसे जे राइटार एकाडेमिनि जे राजेन बसुमतारी सार बिथाङा पूर्ण भावे जोंजोंहाय दंमोनखाय दासिमाव जों एसेबां प्रग्रेसाव दङ एटलिस्ट बहियानो सबसे बड़ प्रब्लेम बे बहिफ्राखौ जों मोनदों बिथांमोननिफ्राय साहाय्यनिफ्राय गरसे गरनै गावनि सिपिनिफ्राय हक
नाय दङ नम्बर 1 आवहा जोंनि हाग्रामा महिलानि सार दाहायलागै जोङो मोनबाय थादोंमोन आरो लास्टआवहाय किछुटा अमाउन्टखौहाय अबाउट 50 लाख दुइटा आमावहाय जों 25 लाख करे जोङो बिटिसिनिफ्राय मोनबाय दा बिदिजोंहाय जोङो सालायगासिनो दङ आरो बेफोरखौ सालायनायावहाय जोङो लागायगासिनो दङ तबे दा जोङो प्लान लाबावदों केलकाटायाव थांबावनो आलोचना खालामनो आरो जोङो दुलाराय बर' समाजखौ रेजिस्ट्रेशन खालामनानै लानो हाबाय बेनो जोङो नम्बर 1 एचिभमेन्ट द्वितीय एचिभमेन्टखौहाय जोङो दा स्टेप लादों जोङो बे टीचार्स एसोसिएशनखौहाय थांनानैनो बेखौनो रेजिस्ट्रेशननि थाखाय सेस्था खालामनो बिनिफ्राय जों केलकाटायावहाय आबाद सेस्था खालामबावदों शिक्षा मन्थ्रिजों आबाद रैखा जाबावनो भाग्य मोजां देग्लायनि पिरियडना जोंनो एसे खुसिनि खोथा बड'फोरनि थाखायहाय जोंनि वेस्ट बेंगल स्टेटनि जे प्राइमारि स्कुल एजुकेशननि जे पर्षद दं संसद दं बेयावनि चेयारमेना श्री अनुप चक्रवर्ती मोन बिथांखौहाय सरायनानैहाय बर्तमानावहाय जोंना गोदान जोङो लेडिस चेयारमेन मोनबाय बिथाङा गर्गी नार्जिनारि बिथाङा धीरेन नार्जिनारिनि जोंना दादा होनना बुङो बिदि बिसाजो बिथाङा नियासो स्कुलाव जइन जादों तो जोङो मैयाहाय देखा जानानै बिथांखौहाय एसे सम्बर्धना होनो मोनदों किछुटा जोंनि जे एफर्ट सिन्स बिगिनिं टू दिस टाइम बेखौ बिथांनो एसे खोथा होनो सुजुग मोनदों आरो दासिमावहाय जे जोङो प्रग्रेसाव दङ बेखौहाय ब्रेक खालामथावा जों सेस्था सालायगासिनो थानाय दा माबोरै खालामनांगौ नोंथाङा बर' फरायसालिफोरनि बागै बाथ्रा बुंबाय थादों आङो मोनसे खोथाखौ सोंदों नोंथांनाव जे बर'फोरनि जेनाखि अस्तित्व बा बिसोरनि एक्जिस्टेन्सनि थाखाय नोंथांमोननि समाज आफादा मा मावदों बबेखायनो जों दान्दिसे ब्रेक लानो नागिरदों ब्रेकनि उनाव फैफिनगोन आरो सावरायगोन जे सोनाब बंग'नि बर'फोरनि हालोदा आथिखालाव मा अबस्थायाव दं फैफिनदों जों सावरायबाय थादों बर' हारिनि अलखद सोनाब बंग'नि बर'फोरा मा हालोदाव दं बेनि सायाव जों सावरायनि नोंथाङा सोनाब बंग' आथिखालाव बर'फोरा मा हालोदाव दं मा अबस्थायाव दं बेनि सायाव मोनथिहोग्रोदो कुइसना गेदेर बर'फोरनि हालादखौ खोथानो बेंगलनि बर'फोरनि बेफारावहाय जोङो जदिव भूमिपुत्रब्लाबो जोंनि जे पजिशन जे जनसंख्या सिगाङाव जा दंमोन खुब एक बृद्धि तो जायाखै तबे मटामटी बे फैमिली प्लानिंआवहाय कनसास जाबाय किछुटा एजुकेशनावहाय आगायबाय गोबांथार प्राइमारी स्कूल टीचर्स हाई स्कूल टीचर्स कॉलेज प्रोफेसर्स लेक्चरर्स दंसै रिसेंटली डक्टरेट सासे मोनबाय शान्तनु मुसाहारि आरो दा बर्तमानावहाय जोंनि जे आर्थिक अवस्था नट गुड टू दैट स्टैंडर्ड एसेबांनि गैथारा जाया एजुकेशनावहाय बेकवार्ड जानानै थादों बिसोरलाय दिनानि दिनखाय जायफ्रा बेकार सेंग्राफोर गोजान बायरावहाय थांनानै मावहैनानैहाय सार्भाइव खालामदों खामायदों रिसेंटली किछुटा बे कोविड-19 आवहाय इफेक्टेड जानानै फैफिननाय दङ एग्रिकालचार पारपासैहाय बुंनो थाङोब्ला गोबांथार बर' फिसाफोरनि लैंड प्रपर्टीज खुब एकटा दोननो हायाखै बा
जेसेबां दङमोन दासिमावहाय बिसा बिसौ बांबाय फेमिलिस बांबाय डिस्ट्रीब्यूशन जाबाय बे हिसाबैहाय लैंड प्रपर्टीफ्रा सेरखम गैले आरो जा दं बेयावनो जायफ्रा मावना जादों मटा मटी सार्भाइव खालामनानै दं तो बे एज ए ट्राइबल अन्यान्य हारिनिफ्राय जोङो किसुथा नुजानाय बायदि खाय जोङो बेबायदियावहाय एक्जिस्टेन्सआव दङ आरो दा जों एसे डेभेलपमेन्ट जासिननो हानायमोन नाथाय जोंनि पपुलेसननि आन्दाजैहाय जेबायदि सिगाङावहाय जोङो स्टेटनावबो MLAsफोर जादोंमोन देबेश चमफ्रामारि ओरैबायदि धीरेन नार्जीनारि बिथांमोना MLAsफोर जानो हादों बेबायदिनो जोङो जा गसंनो थांब्लाबो सीटफ्राखौ मोनले नोंसोरनि पपुलेसन कम भट बैंकआ कम मोनले होजालिया जदिव जोंनो मावदोंब्लाबोनो जों एसे इगनर जाबाय सायख'जालिया ताछाड़ा पलिटिक्सनि दिग दिया कनसासै जोंनि बर'फ्राबो खिन्थु ओइ साइडआव थानानै अन्य हारिनि गुबुन हारि ट्राइबेलनि लिडारशिपआव थानांनाय बायदि जादों दा जेरैबायदि ट्राइबेल बलिते पपुलेसनावहाय मदासी कमिउनिटिया बायरानिफ्राय फैनाय कमिउनिटिब्लाबो भुमिगत नङाब्लाबो बिसोरनो दा सियार मोननाय बायदि जाजोबनानै थाबाय विशेष करे जोंनि बे दार्जिलिं डिस्ट्रिक्टआवहाय गोबांथार मेचेफोर दङ बै मोजां परिस्थितियाव गैथ'ले जायफ्रा दङ दुइ एकटा नुजानाय बायदि बिसोरो मावगासिनो दङ आरो पपुलेसना दंब्लाबो नुजाया जेरैबायदि जों खेबसेबानो नुजानो मोनदों जेब्ला जोङो ममता बेनार्जीया कालिम्पङावहाय कालिम्पङखौ डिस्ट्रिक्ट दानो फैया बे समाव जे पपुलेसनखौ जोङो नुनो मोनदों जथेस्थ पपुलेसनखौ जोङो दिन्थिनो हादों दा जोङो गोबांथार सावरायनो सेस्था खालामबाय मेम'रेन्डाम होबायब्लाबो दा जोंनिखौ खोनासंनाय जायाखै दाहायलागै जेरैबायदि थारमाने गार' वेस्ट बेंगल गभर्नमेन्टआ बर'फोरनि आर्थ सामाजिक डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनाय जाया एसेबांनि दृष्टिखौ होआखै जा जेनेरेलि जा ट्राइबेलफोरनो होदों बे ट्राइबेल अफिसारनि बा ट्राइबेल लिडार्सनि दुवारै जाया अन्य हारि बे मा होनो मदासी कमिउनिटि बिथांमोननि दुवारैहाय जायखौ सायख'दों बिसोरनि दुवारै जा दया दाखिनि जा मोननो एसेखौ मोननाय जादों आरोखि दा जोङो खूब एकटा मोजां पजिशनाव गैया दासिमावहाय जेरैबायदि आं व्यक्तिगत भावे 7 years जे जोङो प्रचेष्टा सालायनानै गोबांथार मेम'रेन्डाम्स होबाय बारे बारे मेम'रेन्डाम्स होबाय एटलिस्ट जेरैबायदि लेपचा भुटिया तामां शेरपा बिसोरनो मोनसे बिसोरनि भाषा स्वीकृति गैया ब्लाबोनो बिसोरनो इंडिपेंडेंटली गाव बिमानि रावैहाय फोरोंनायनि थाखाय सुजुग होबाय बे सुजुगखौ जों मोनाखै लेटेस्ट आरो सावथालफोरनो होबाय जेरैबायदि कुर्मिफोरनो होबाय जेरैबायदि माने लेपचाफोरनो होबाय जोंबो बुंदोंमोन जोंनोबो होदो आच्छा जों फैफिननि जोङो फैनि इगनर जानानै थाबाय आरो जोङो सावरायग्रोनि गिबियाव जे रेभारेन्ड नार्जि नाजिराजों जे बिथांजों आरो बाथ्रा माखासे सोंबावनि नोंथाङा दासान्दि सासे गवेषक एबा गोनोखो एबा रिसार्चार हिसाबै खामानि मावगासिनो दङ बर' हारिनि हिस्ट्रिनि सायाव नोंथाङा रिसार्च खालामबाय थादों थांनाय 4 मार्च खालि नोंथांमोना क'क्राझाराव सिनियर एबसु वार्कार एबा एक्स वार्कार एबसु नोंथांमोना ज' जादोंमोन आरो नोंथाङानो बै मेलखौ दैदेनदोंमोन एक्स वार्कारफोरनि मिट होननानैहाय आरो बे मेलनि थांखिया जादोंमोन जे 27 जानुवारि खालि 3थि बर' एकर्ड जादों
एबसु एनडिएफबि इउबिपिनि गेजेरजों दा बेखौ नोंथांमोना बै मेलाव खुद्रिनाय जादों होनना बुंनाय जादों बे एकर्डआ जोंनि बर'फोरनि जेनाखि मुल दाबि बे मुल दाबिनायनि लामाखौ गोथे होबाय नोंथांमोना अजद होदों होनदों आरो नोंथाङा बे मेलखौ दैदेनदोंमोन आसलते नोंथाङा मा मोनदांना दंमोन बे आं मिथिया मा एकर्ड बे बड' एकर्ड ना बड' पिस एकर्ड ना बिटिआर एकर्ड किन्तु आं जेसेसिम मिथिगौ आरोखि बेखौहाय पिस एकर्ड हिसाबै लादों आच्छा पिस एकर्ड हिसाबै जुदि लादोंब्ला अब्ला जों नुनो मोनो बेवहाय सोरजोंथो पिस एकर्ड खालामदों आबसुजों बा इउबिपिअजों बिसोरखि नांलाय खमलाय खालामदोंलाय जायनि जुनैहाय पिस एकर्ड जानो नङा पिस एकर्डआ सोरजों जादों एनडिएफबिफोरजोंहाय बिसोरो सिलाय मामा लानानैहाय जुजिदोंमोन आरोखि दा पिस एकर्डआ बिसोरजों खालामा जादों थ' बेफोरखौ खालामना थांनानै जेबो जा बे जिनिसा एकर्डआ जानानै फैबाय मिथिया माब्रै बे एकर्डआ माने मोनसे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन मोनसे ससियेल अर्गानाइजेसन आरो मोनसे आर्म स्ट्रागलनि मानसिफ्रा फैनानैहाय ज' जाज्लायनानैहाय बे मोजां खोथामोन मोजां खोथामोन बे माने बुंनो थांला मोजां खोथा होनना बुंबाय जे ज' फैनानै जोङो बेफोरखौहाय रायलायनोनो मोनसे खाबु मोनबाय नाथाय मेन थांखिया जे दंमोन जायखौहाय जों बयबो मान सन्मान होयो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थांखि बे थांखियाखौहाय बे एकर्डआव गेथेफैबाय नामा होननानै आं सानो मानोना मुभमेन्ट सोर मुभमेन्ट खालामबावनाय बबे दला मुभमेन्ट खालामबावनाय खोथा बिसोरथ' माने बड'लेण्ड स्टेट जानांगौ होननानै जे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों अथवा जे बुंदों माने मोनसे नीलाचल मोनसे अट'नमास रिजन बा काउन्सिल बायदि जानांगौ होननानैहाय बेबायदि मोनथाम जे मारि दंमोन बेनो सिमां दंमोन पलिटिकेल जे डिमान्ड बे पलिटिकेल डिमान्डआ बेवहाय फुलफिल जाफैयाखै बे पलिटिकेल एग्रिमेन्टबो होनजाथावा बेखौहाय मोनसे मा बुंनो बेखौलाय मोनसे जास्ट ए जेनेरेल एग्रिमेन्ट टु आरि खालामनो बे एरियायावहाय शान्ति स्थापन खालामनायनि जुनै मोनसे एग्रिमेन्ट बायदि नोंथांमोनहा 4 मार्चखौ जेनाखि सावरायदों बेवहाय माने बर' हारिनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोननांगौनि लामाखौ गोथे होबाय होनना बुंनाय जादों माबोरै बबे जाहोननि थाखाय बुंखो सोर खालामदों मुभमेन्टआ आबसु बड'लेण्ड स्टेटनि जुनै आबसु खालामदों सोरनि दुवारैहाय बिएसि फैदों आबसुनि दुवारै फैदों सोरनि दुवारै बिटिसि फैदों आबसु दंदेनो बहाय दंना गैया आबसुआ मावगासिनो मावदों किन्तु दिनैनि जे बनि जे एकर्ड बे एकर्डआव आबसुआबो दङ अब्ला नों कम्पेयार खालामनानै नाय बे मोनथाम जे चुक्ति जादों बा बिसेस खालामनाय सेकेन्ड चुक्ति जे जादों बेजों आरो थार्ड चुक्ति जादों बेजों कम्पेयार खालामनानै रोखा मोनो नोङो जे महाय लुप हल्स दङ मानोना जुदि नोङो गासिबो जोब्बाय होननानै बुङोब्ला जेरैहाय नों बुंदों कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल मोनसे कुइसन नोंथाङा वेस्ट बेंगलनि नागरिक सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ बिदाय आसामखौ सोखावनानै दानो थाखाय आरो सलुसना जादों आसामनि बर'फोरनि थाखाय नोंथाङा माने बेहाय बुंदेरबायखि वेल आंहा गोरबो जायो जे जोंनि बड' बिमा बिफा बिदा फंबाय बिबथै बिगुमै बिबोनां जायफ्रा आसामाव दङ बिसोरजों जोंनि गोसोनि रिलेशनशिप दङ होननानै आं सानो आरो जेब्लानो बर'फोरनि खोथा बुङो अब्ला जोंनि बांसिन दङ पपुलेसना आसामावहाय
जोंनि हारिनि ना आं गुबुन हारिनि सिगाङाव बे खोथाखौ बुङो आरोखि जेने मोनसे मा होनना बुंनाय बेखौ मोनसे सेन्टिमेन्टेल मोनसे रिलेशनशिप दङ आरोखि बेंगलजों आसामजों आसामाव जुदि माबाफोर जायोब्ला अब्ला बे जिनिसा बेंगलावबो नांहैयो हयथ' बेंगलाव जायोब्ला आसामाव नांफैनो नङा खिन्थु दिनै जुदि आसामावहाय बबेबा हारिजों जुदि बर'फोरहा माबा नांलाय खमलाय जायोब्ला दानज्लाय सुज्लाय जायोब्ला बे बेंगलाव नांहैयो खारन बेंगलावहाय जेसेबां बे माबा आदिबासिनो सान्तालनो मानो दङ बिसोरनि आत्मीय स्वजन गासैबो बिजों दंजोबो खिन्थु बेनिखायनो मोनसे प्रब्लेम जायो दा बे हिसाबै माने आसामनि बर'फोरजों बेंगलनि बर'फोरजों आरिया हयथ' मेट्रिमनियेल रिलेसनशिपबो दं हाबा हुखानि रिलेसनशिप दङ जेरै आंनि बिनानावा बे बिजिनियावनो हाबा जाफैदों बेबायदि मोनसे गोदोनिफ्रायनो मोनसे रिलेसनशिप दङ आरो जों गावखौहाय आसामनि बर'फोरजों एखे जायगायावहाय दं होननानै सानो मोनसे कुइसन होबावनो आङो बे जाहैबाय जे 4 मार्च खालिनि जि मेल बेखौ नोंथाङा जे दैदेनदोंमोन बेवहाय सोनाब बंग'नि सासे नागरिक हिसाबै सोनाब बंग'नि सासे बर' हिसाबै नोंथांमोना बे थार्ड जेनाखि पिस एकर्ड बेवहाय माबा मोनसे बिख'नो लुबैनाय दंमोन नामा सोनाब बंग'नि बर' हिसाबै बेखौ बुंनो थांब्लाथ' गोबां जिनिस दङ मानोना बे कामरुप रायजो होननाया बबेसिममोन बेखौ नायग्रोनांगौ कामरुप जाया माने नरकनि जे रायजो भगदत्तनि रायजो बा पुष्य बर्मनफोरनि रायजो बिसिनि सिमाया सिनामाजों बेसेसिममोन जलपाइगुरि डिस्ट्रिक्ट बारनानैहाय करतवा दैसिममोन अर्थात बर'फ्रा करतवा दैसिम दङमोन जों बे नर्थ बेंगल नङामोन बे समावहाय बे करतवा दैनिफ्राय लागासे ओरै दिख्राय दैसिम बे बर'नि रायजोमोन बे हिसाबैहाय जोंबो लुबैयोमोन संकस बारनैबो दाबि खालामथों होननानैहाय सिगां बिदिनो जादों जे जुदि दाबि खालामदोंब्ला बड'लेण्ड जुदि दाबि खालामोब्ला नोंसोर संकस बारनानैहाय जेसेबां आरिफोर दङ बड' एरिया दं भिलेज दं बेखौबो दाबि खालामहर बेबायदि दिखांदोंमोन आरोखि खिन्थु उनावहाय लासै लासै बे आरिया आइडियाफ्रा बा साननाया बे जोबलांदों दा बे नायाखै नङा आसामनिफ्राय नायगासिनो नायो जोंखौबो जेरैहाय बे जेने बे नरसिं भाइया बुंबाय हेफाजाब होगासिनो होदों हेफाजाब होलायदों जोंबो होदों मुभमेन्टनि समाव जों हेफाजाब होदों जे समावहाय 80sआवहाय मुभमेन्ट जादों जोंनाव थाहैदों खारनानैहाय जों थादों जाहोदों लोंहोदों जोंबो हेफाजाब होदोंना बेबायदि रिलेसनशिपआ ग्र' जागोन नोंथाङा सासे जारिमिननि मानसि हिसाबै दा पुष्य बर्मननि खोथा रायखांबाय बान राजानि खोथा बुंबाय दा नरकासुरनि खोथा बुंबाय दा कामरुपनि जेनाखि सिमा बेखौनो बेस खालामनानै बड'लेण्डखौ जानांगौ ना मोनदों नाथाय माने सेपारेट स्टेट बड'लेण्डनि दाबिनि सिमा जेनाखि मेप बेयो संकस टु सदिया दा बे हिसाबै नोंथांमोनखौ लाफानाय जाखायाखै दा बे हिसाबै माने नोंथांमोना बे बिटिआर एकर्डनि समाव बै सोनाब बंग'नि बर'फोरनि इसुखौबो लाफाजाबनो लुबैनाया बेवहाय फैयाखै जादों दा बेखायनो बेबो फैयाखै दा बबेखानि नोंथांमोननि थाखाय गाबखांनांगौआ आसामनि बर'फोरनि जायफोरनाखि सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ बिनि बा दाबि फुगासिनो दङ नोंथांमोननि इसुखौबो सरजाबनांगौनि बे जुक्तिया फैयो बेखौ नायदों दा जोङो आरोबाव सावरायबावनि फंनैसो बिनि सिगाङावनो जों फैबावगोन नरसिं नार्जारि जों बिदिनो सावरायबावनि नरसिं नार्जारि नोंथाङा दहाय बुंनो आद्रा थाबोदोंमोन जे बर' हारि थामोनथायनि बाथ्रा अस्तित्वनि बाथ्रा नोंथाङा बुंदोंमोन जे दार्जिलिं डिस्ट्रिक्ट आरो आलिपुरदुवारनि डिस्ट्रिक्टनि बर'फोर बिसोरनि इक'नमिकेल कन्डिसना मोजां नङा दा बिनि थाखाय जेनाखि सार्भाइभेल एबा गभर्नमेन्ट एसिस्टेन्स बेफोरखौ मोननायनि थाखाय मा प्रिपारेसन बर'फ्रा सानलाय हलाय खालामदों देखुन कुइसना बेबो गेदेर मा खालामदों पलिटिकेल एफेयार्सनि खोथा बाथ्रा जोंनिया
बर्तमान जे रुलिं गभर्नमेंट टीएमसी और बिनि अपोजिट सेकेंड जाहैबाय बीजेपी दा बर्तमानावहाय दङ बिथांमोना एक्टिव इन वेस्ट बेंगल कांग्रेसबो दं दा पलिटिकल एफेयार्सआव आं बारा एज अ ससियेल वर्कार बेखौ कमेन्ट खालामनो लुबैयाखै आंने आग्रहबो गैया तबे जोंनि जे लिडार्स फोर जायफ्रा एसेब्लाबो पलिटिकल लावहाय ओंखारनानै दं बिसोरो मोजां मोजां खोथाखौनो जोंनि थाखायहाय जोंनि सिगाङाव दोनो दार्जिलिंआवहाय जेरैबायदि बीजेपीनि वर्कार दिला शैब बिथां ओरैहाय अतुल सुब्बा बिथांमोन दङ दा बिगत जानानै थांबाय ओरैहाय आरोबावनो जोंनि बर' जुबकफोर पलिटिक्सआवहाय खायसेबा तृणमूलाव खायसेबा बीजेपीआव खायसेबा कांग्रेसआव प्रत्येकनि भिउआनो मोजां दा मा खालामदों होनना सोङोब्ला बेखौहाय खुब कठिन बिसोरो मा बुंखो दिनैसिमावहाय कमेन्ट खालामदों आच्छा दा समाव वेस्ट बेंगलनि बर'फ्रा दख'ना गानो दख'ना गानो दख'ना गानलायोमोन आगोलाव गानलायामोन गारबायमोन गाननायाव गारबायमोन किसुथा एरायबायमोन जों बर' समाजनि दुवारैहाय बेफोरखौ खालामैब्ला सानसे थालासुगुरियाव जेब्ला कनफारेन्स जोङो बडि दादों बे समावहाय बिथां धनेश्वर गयारि EM सारा बिथाङा बुंबाय आं आसामाव दंफैयो बायदि मोनलायलांबाय बुनि दख'ना गाननायखौ नुनानै दा बे हिसाबैहाय गानसै दा बर' दख'ना गाननो हमबाय आच्छा बेनिफ्राय वेस्ट बेंगलनि बर'फोरनि जेनाखि जिबिका पेसा प्रफेसन बेयो मा मेनआ जाबाय जोंना काल्टिभेशन ताछाड़ा हर्टिकालचारफ्रावहाय टुटका टुटकी ओंखारदों हर्टिकालचारफ्राव सोरबा साक्सेस गोबांथार गय बागान दङ ना मोनसे खिन्थु जोंनि बर' हारिनि रक्षा कवच हर्टिकालचारनि तरफैहाय प्रधाना जाबाय गयनि चार्ज गय दंफांनि चार्ज बेखौहाय बर'फ्रा प्रचन्ड भावे दामफोरबो मोनदोंसै आरो गावनि फिसाफ्रा दाब्रियाव थांनो बाबायलै आफा होनना बुंला गयफ्राखौ गायना दोनहैबाय दाब्रियावनो ओइ आरोखि मथा मथि थाखा फैसा मोनसै हर्टिकालचाराव लाइनावहाय आरो बिसेस करे लेडिसफ्रा खायसेया पल्ट्रियाव आगायदों खायसेया जि दानायाव आगायदों खायसेबा फिग्रि फार्माव आगायनानै दंमोननाय दङ जोङो गोबांथार सम गैया जोङो फोजोबनो नागिरदों हाबाफारिखौ बबेखानि जोबथारनाय फारसे फैनो नागिरदों रेभारेन्ड हिराचरण नार्जारि बर'फ्रा बड'लेण्ड लुबैनाया गोसो सिंनि बाथ्रा साफ्रोम बर' एभ्रि बड' लुबैयो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नोंथांमोना बायजोआव थानानैबो बड'लेण्ड जाजानायखौ लुबैहरबाय थादों दा नोंथाङाथ' सासे हिस्ट्रिनि मानसि जाहैबाय जारिमिनखौ नोंथाङा नायगासिनो दङ स्टाडि खालामदों आरो लिरदोंबो नोंथाङा दा बै समनिफ्राय बान राजानि समनिफ्राय दिनै समसिमनि गेजेराव जेनाखि जाथायफोर जादों बर' हारिया फारि फारि सेस जाबोदों बे जाहैबाय राजा महाराजाफोरनि एडमिनिस्ट्रेटिभ माने फैलारनि थाखाय आरो सोरबा सोरबा गुबुन आइजो हाबा खालामनायनि थाखाय लास्ट किं बुंनो थाङोब्ला गबिन्द चन्द्र राजा इरागदाव जायखौ बुंनाय जायो बिथाङा इन्दु प्रभाखौ हाबा खालामनाय बिबाजैखौ चन्द्रकान्तनि बिसि इन्दु प्रभाखौ इरागदावआव हाबा खालामनानै गाव राजा जादों बिदाखौ बुथारनानै बैनो जोबथारनाय राजामोन बर'फोरनि इंराजजों जेनाखि माने डक्ट्रिन अफ लेप्स एकर्ड जाबाय बेनि गेजेरजोंनो बर' रायजोआबो गोमानानै थांदोंमोन दा जों बेफोरखौ नायहरोब्ला जों नुनो मोनो जे जोंनि राजा महाराजाफ्रानो एबा दैदेनगिरिफ्रानो बर' हारिनि जोबस्रांनायखौ लाबोबाय थादोंमोन आं महाभारतनि खोथाखौ रायखांलिया
दा समावहाय जोङो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनोब्ला बे बर' हारिया हारि हिसाबै गसंथानो हानायनि राहाया जामारगोन ने? हारि हिसाबै थ' गसंनानै थानाय दिनै दङ, फैदों, रायजो गैयामोन, रायजो दंमोन, रायजो खोमानानै लादों, रायजो खोमानानै लानानैबो बर' हारिया दिनै थांनानै दङ, थैयाखै। रावाबो थैनानै थाङाखै, दिनै हयथ' 8 शिड्युल हाबफैबाय, रावा थांनानै थाफिनबाय। नाथाय बे जोंनि गुबुन हारिनि सायाव अभार कन्फिडेन्स, बे जिनिसा हयथ' जोंनि जुनैहाय मोजां नङा। मानोना जोंनि पलिटिक्स, बेखौ जुदि बुङोब्ला बड' पलिटिक्स, दानि प्रेजेन्ट डेनि बड' पलिटिक्स आरो गुबुनफोरनि पलिटिक्स बहुत मिलायलाया। जों जुदि थांनानै थानो लुबैयोब्ला जोंनो दा जिअ' पलिटिकेल पावारा नांगौ। बे जिअ' पलिटिकेल पावारखौहाय जों गोबाङालाबो BSc मोनदोंमोन, BSc नि उनाव BTC खौ जों मोनदों। बे हिसाबै जों जुदि बुंनो थाङोब्ला बे थार्ड एकर्ड, बे थार्ड एकर्डनावहाय जिअ' पलिटिकेलनि प्रब्लेम दङ। जिअ' पलिटिकेल प्रब्लेम, बे प्रब्लेमखौ सुस्रांनायनि जुनै बे लिडार्सफ्रा खौसे जानांगौ। बे लिडारफ्रा जुदि गावसोरा जानानै थाङोब्ला जे सिमां बड'फा नुदोंमोन, बे सिमाङैनो आंनि सिदा सिदि कुइसन बे जाहैदों जे बर' हारि हिसाबै थांनानै थानांगौब्ला अनलि सेपारेट स्टेट बड'लेण्डनि खोथाखौल' जों मानो बुंबाय थानो? जेरावनाखि जोङो दिनैनि समाव सोलोंथाइखौ जों लानांगौ, इक'नमि डेभेलपमेन्ट जों लानांगौ। दा थांनाय 3थि बर' गोरोबथा जिथु जादों, गोबांथार इउनिभार्सिटि लाबोदों, गोबांथार प्रजेक्ट लाबोदों, बेखौ बुंबाय थानाय जादों। दा होनबा जोङो सेपारेट स्टेट बुंबाय थानायनि जुक्तिया बहा? जोङो सेपारेट स्टेट नङाब्लाबो, बड'लेण्ड नङाब्लाबो बे बर' हारिया थांना थानायनि राहाया दंना गैया? जेरावनाखि सोनाब बंगआव थानाय बर'फोर, नोंथांमोनाथ' बे बड'लेण्डआव फैनाय नंखाया। मेघालयआव गोबांथार बर' फिसाफोर दङ, बिथांमोना बे बड'लेण्डआव फैनाय नङा। आरो नेपालाव दङ बर'फोर, बिब्दिनो गोबां जायगायाव सेरला पेटा जानानै दं बर' फिसाफोर। दा बै सोरनि थाखाय बे बड'लेण्डआ मा मावहरनो हागोन? होमब्ला जों दिनै मानो बुंनो हाया जे बड'लेण्ड नङालासिनो जों बर' हिसाबै थांनानै थानायनि मोनसे सिमां लादों, जेरावनाखि बिटिआरआ फोजोबनो लागै हमबाय सेपारेट स्टेटनि मोन्थोर? नोंथाङा मा बुङो? नोंथाङा थिगानो बुंदों। बे मोन्थोरा जोब्बाय, थुंगेबाय दिनैहाय। मानोना पृथिबियाव थानोब्ला मोनसे पावार नांगौ। नोङो मोनसे हारि हिसाबै, नेसन हिसाबै जाखांबायमोन, नोंनि लेंगुवेजआ कनस्टिटिउसनाव दंसै, नोंहा जिअ' पलिटिकेल पावारबो नोंनो होदोंमोन, खिन्थु बेनो जोबथा नङा। जोबथाया नोंनिया मा? मोनसे जुदि माने स्टेट जुदि थायोमोनब्ला, बे गोरलैयानो जा गेदेरानो जा, स्मल स्टेट थायोमोनब्लाबो आरो जे एरिया दङ, BTC-नावहाय जे एरिया दङ, बेबायदि एरिया गोबां जायगायावहाय गैया। इट इज इकुइभेलेन्ट टु त्रिपुरानि जे आरि दङ, लेन्ड जे दङ आरोखि, बेजों प्राय समान। थ' आरो मोनसे जिनिसा जाबाय, जेखौहाय नों बुंदों एडुकेसननि खोथा बुंदोंथ', एडुकेसन इज ए मास्ट। एडुकेसन नङाब्ला नोङो दावगानो हाया। एडुकेसनखौ नांगौ। आरो बिभिन्न जायगायावहाय नोंनो कलेज इउनिभार्सिटि जानांगौ, बे थिग। खिन्थु बे कलेज इउनिभार्सिटि जानानैमान बा स्कुल जानानैमान जोबा, नोङो क्वालिटि एडुकेसन होदोंना होआखै स्टुडेन्टफोरनो? नोङो जुदि क्वालिटि एडुकेसन होनो हादोंब्ला, नोङो बेबायदिनो टिचारबो जुदि क्वालिटि टिचार जुदि नों एपइन्टमेन्ट खालामनो हादोंब्ला, अब्लासो नोंनि हारिया जौगानो हानाय। आरो जे समस्त कम्पिटिसन दङ, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जे समस्त बिसेस खालामनाय जे UPSC-नि जे कम्पिटिसन दङ, IAS IPS-नि, जोंहाथ' गोदो गैयामोन, दा हयथ' साफा सानै ओंखारदों। बे बोसोराव बड'फोरा सासेबो गैया, ना बेंगलाव दं ना आसामाव दं। बेंगलावथ' गैखा, मालाबाबो जायाखै। सिमोनना सासे दं। दा नोङो
आरोबाव मोनसे बाथ्रा जाबाय धर' दिनैहाय नोङो इउनिभार्सिटि लाबोबाय नोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियावहाय भाइस चेन्सेलरा सोर बर' नङा नों दिनै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोनाय सोर जानाय भाइस चेन्सेलरा बे क्वालिटि बर'नाव दंना गैया बे क्वालिटिखौहाय बर'फ्रा आसामनि बर'फ्रा बे क्वालिटि टिचार बानायनांगौ जाहाथे बिसोरो इउनिभार्सिटिनि हेड जानानै थानो हायो दिनै गैया साबसे IAS अफिसार दङ साबसे माने सेक्रेटारियेट लेभेलावहाय मानसि दङ आं मिथिया खिन्थु जेरैबायदि IAS जानांगौ IPS जानांगौ अब्ला नोङो पावाराव थाला नोंनि एरियायावहाय बिसोरो खामानिखौ होनाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड नङाला नोङो हायार खालामनानै लाबोनांगोन सेपारेट स्टेट बड'लेण्ड जाब्लाबो जोंहा जुदि क्वालिटि इडुकेसन प्रभाइड खालामनाय जायाब्ला बैसोर बायदि अफिसारखौ जों मोननाय नङा ना होमब्ला सेपारेट स्टेट बड'लेण्डनि जुक्तिया बहा व्हाइ वी निड सेपारेट स्टेट बड'लेण्ड बैनोबो आसा थायो आं बिदि जानाय दा आं गोजौआव थांनाय बैबो आसा थायो जेरैहाय नाङै दिनै जे मोनसे 6 सिडुलाव हाबनानै कनस्टिटिउसनेल आरि प्रटेक्शन होनानै जे मोनसे जिअग्राफिकेल एन्ड पलिटिकेल पावार होदों बे पावारखौथ' नों गोसो थोनाय नङा आरोबाव नों लुबैबावनाय देरसिना मा स्टेट नोंथ' कान्ट्रि जानो हाया देरसिना मा स्टेटनाव थाबाय नोङो गाज्रि स्टेटआ जाजानो लुबैबाय दिनैनि समाव सेपारेट स्टेट बड'लेण्डनि सिमाङा दङ बर'फोरनाव दङ नाथाय जों बेखौ मोननायनि बा हासिल खालामनाय जोंहा लामाया बन्द जाबाय मानो होननानै बुङोब्ला अलरेडि एजुकेसनेल ग्रुपआ 27 जानुवारि खालि एकर्ड खालामनाय जादों डिसबेन्ड जाबाय NDFB 9 मार्च खालि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु दा बावैसो सुक्ति खालामबाय आरो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय फैगौ 15 बोसोर 20 बोसोरहालागै आन्दलन खालामफैनायनि जेबो प्रिपारेसननि लामा गैलिया दा नोंथांमोना बुंदों जे 4 मार्च खालि सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय जोङो गसंफिननांसिगोन नाथाय बे पसिबल जागोन ने रायजो राजाखौ नोंथांमोना माबोरै बुंदोंमोन जानो हागौ बुजायनांगौ गामि थानांगौ ब्लकआव थानांगौ नोंथांमोनखौ प्रटेक्सन खालाम नोंथांमोनखौ सोर प्रटेक्ट खालामगोन दिनैनि दिनावहाय NDFB 4 ग्रुपआ डिसबेन्ड जानानै दंसै आरो बिथांमोनहा सेपारेट स्टेट नांलाखौनो मोननाय जाहैबाय सुक्ति खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफाद दङ बिथांमोना नोंथांमोननि एगेन्स्टआव थांगोन दिनैथ' एगेन्स्ट जागासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमावबो ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोननि वार्कार्सफोरा फरायसाफोरा नोंथांमोनखौहाय गाज्रि रावै मुं सुगासिनो दङ जे BTRखौ नोंथांमोना मानो बेरेखा खालामदों नोंथांमोनखौ बुंबाय थादों रायगासिनो दं नोंथांमोना माबोरै रायजो राजानि सिगाङाव बाथ्राखौ बुंहैनानै नोंथांमोननि खोथाखौ आं बुंबाय आबसुआ क्वालिटि एडुकेसन प्रग्राम खालामदों दा जुदि बे पलिटिक्सआवहाय बिभिन्न रोखोमनि मानसि थानो हागौ आं पलिटिक्सनि मानसि नङा पलिटिक्सखौ आं मोजाङैबो बुजिया खिन्थु आं जुदि नोंखौ रायोब्ला आं मा एडुकेसन मोन्दों बेखौ नायग्रोनांगौ आं जुदि गाज्रि एडुकेसन मोन्दोंब्ला आं गाज्रि खोथा बुंनाय आं जुदि मोजां एडुकेसन मोन्दोंब्ला आं मोजां खोथा बुंनाय आंनि जुदि एडुकेसना क्वालिटि एडुकेसन जुदि मोन्दोंब्ला आं क्वालिटि खोथा बुंनाय नाथाय नों बुंनाय बायदि जे समस्त गाज्रि खोथा बुंदों रायदों मादों होननाया आं साना बे दिगदायावहाय जों फेलियर मानोना जों क्वालिटि एडुकेसन जों होनो हायाखै आदसा नोंथाङा दाबो बड'लेण्ड जागोन होनना सानो जानाय माब्ला मोननाय आंलाय सानदोंमोन आं थांजासेयाव जानांगौ होननानैहाय 76 जाबाय आङो दा नै 30 बोसोरसिम थांबावनो हाले आं बुंनो रोंले खिन्थु आं आसा दंमोन आंनि थांनाय समावनो आं बड'लेण्डखौ नुलांनाय जदिव बे बड'लेण्डनि जे बे फ्रुटखौ आं मोनजानाय नङा दाबो मोनजायाखै आं BTC जाब्लाबो मोनजाया BACबो मोनजाया आङो बड'लेण्डब्लाबो मोननाय नङा खिन्थु बड'लेण्ड स्टेट जाजानो लुबैयो आङो आदसा जों गोबां सावरायबाय गोबांथार जोंहा सम गैया सावरायनांगौ दंबावोमोन नोंथाङा हिस्ट्रिनि सासे माने फरायसा हिस्ट्रिनि गोबांथार बाथ्रा जों सावरायनो लुबैदोंमोन उन समाव जों मोजांसिन खाबु लागोन बेजों लाबाय दिनै जोङो गोबांथार बाथ्रा सावरायनांगौ
दङमोनब्लाबो जोंनो सम होआखै, समा जोंनो खाबु होदिया। उन समाव जों मोजांसिन सम लानानै सावरायनो मिजिं लाबाय। साबायखर होदों, हामबाय होदों रेभारेन्ड हिराचरण नार्जारि। बिथाङा दुलाराय बर' फरायसाफोरनि गायसनजान लेङाइ आफादगिरि आरो बर' जारिमिननि सायाव रिसार्च खालामफुनाय सासे गेदेमा सुबुं। हामबाय होदों नरसिं नार्जारि, दुलाराय बर' समाजनि सेन्ट्रेल कमिटिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो वेस्ट बेंगल बर' समाजनि बोसोनगिरि। बिथांमोननो हामबाय होदों आरो बयबो नायगिरिमोननो गोजोननाय बावनाय होनानै दिनैनि बे हाबाफारिखौ फोजोबदों। गोजोन्थों, खुलुमबाय।